ससियेल मिडियानि रादाब गुथुमफोरनि नोंथांमोन सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा हांख्रायनाय लेखा नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद माइनाव आफादनि जानानै आं नोंथांमोननो साबायखर बावबाय। मानो होनोबा नोंथांमोननि हेफाजाबै सालबारि जिल्लाया मिरुनि बिथोन लेखा मोननैसो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों जों फोसावनो नागिरदों। दा बाथ्राया जाबाय जथुमनि खालारखौ लानानै फैगौ जथुमनि खालारखौ लानानै बर' थुनलाइ आफादजों दुलाराय बाथौ गौथुमजों एसे खालारनि थाखाय जोंनि साननाया गोरोबलायाखै। दा बर' थुनलाइ आफाद होनोबा जों बेखौनो बुजिनांगोन, जों बिथांमोनखौ मान होयो। जि बड' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव दाजानानै बर' माहारिनि गांनाय उखैनाय लुबैनाय गासैखौबो नोजोर होबोदों, जायनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादखौ बर' माहारिनि गारजेन दैदेनगिरि होननानै जों सानो आरो नंगौबो बिथांमोनाबो मावबोदों। दा बाथ्राया जाहैबाय बे बर' थुनलाइ आफादा फैगौ 25 मायथाइनि बिथांमोननि जे बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा बेखौ बिथांमोना अदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव खुंनो लादों। दा खालारा जाहैबाय 27, 28, 29 आरो 30। दा बेखौ जोङो गोसो गोथारै बरायदों, मिरु बाथौ गौथुमाबो बरायदों। बाथ्राया जाहैबाय बेवहाय खोब दुखुनांथावै बर' थुनलाइ आफादा जि खालार लादो बिनि 28 खालारा जोंनि बाथौनि जिथु गोथार सान, बाथौनि जिथु गोथार सान नैथि मंगलबार मागो दाननि बेजों गोलैफादो। दा बे गोलैफाब्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो बर' माहारिनिनो, बर' फरायसा आफादाबो बर'निनो, थुनलाइ आफादाबो बर'निनो, जों गासैबो बर' माहारिनि। होमबा बेखौ जोङो गिभ एन्ड टेकनि गेजेरजों जों बे खालारखौ जों सोलाय सोलु खालामनो हाया नामा? आरो बेखौ लुबैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि केबिनेट सिटिंनिफ्राय बिथांमोना बर' थुनलाइ आफादनो गांसे लाइजाम हरदों। दा बे लाइजामा खावलायबाय बेनो, जानो हागौ जोंहा जायफोरा बिथांमोना खालामदों बे स्लिप अफ पेनबो जानो हागौ। हयथ' मुल बर' थुनलाइ आफादा बे जिथु सिडुवेल खालामनाय तारिख बिथांमोना बोसोरनि खालारफोरखौ सिडुवेल खालामना लायो, बेयाव जानो हागौ बोरैबा गोलैफ्लांदों। ओंखायनो बे खालारखौ सोलायनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि केबिनेटआ बिथांमोननो लाइजाम दैथायहरदोंमोन। दा जे सिडुवेल खालामनाय खालार जायफोरा बेखौ बानायबाय, निजा बे सिडुवेल खालारखौ बानायखांनायनि उनाव बेखौ केबिनेट बर' थुनलाइ आफादनि केबिनेटआव पास खालामदो। होमबा बिथांमोना बेखौ बाहाय साननो हानांगौमोन। बे दुखुनांथाव जादों जे 28 जानुवारिया जे देग्लाय मागो दाननि नैथि मंगलबार सान गोलैयो, बेखौ बिथांमोना हमस्लाबनो हायासै होनदां। दा बाथ्राया जाबाय बेखौ केबल दुलाराय बाथौ गौथुमाल' नङा, जि सानखौ मागो दाननि नैथि मंगलबारखौ जिहेतु असम सरकारानो 2017 मायथाइनिफ्राय असम सरकारनि बन्द होननानै फालिदो। असम सरकारा गनायथि होदो, रिकगनाइज खालामदो जे बर'फोरनि मागो दाननि नैथि मंगलबारा मोनसे बाथौनि मोनसे गोथार सान। ओंखायनो असम सरकारा बेखौ 2017 मायथाइनिफ्राय बन्द'खौ होदो। होमबा बेखौ जों गासै बर' माहारियानो नांगौ, गासै गौथुमानो मिथिगौ। होमबा बेखिनिखौ मिथिनायनि उनाव दुर्भाग्यजनकभाबे बर' थुनलाइ आफादा बे खालारखौ लानाया एसे दुखुनांथाव जादों। जों सोंखारियाखै, जों सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा सोंखारियाखै, जों बेखौ दुखु मोननायखौसो फोरमायदों, जों सोंखारियाखै। दाबो जों बेखौनो लुबैदों नोंथांमोना एसे आवगायनानै फैदो। बर' थुनलाइ आफादा जाथिनि थाखाय, जाथिनि खौसेथिनि थाखाय बे 28 खालारखौ जाहाथे बिथांमोना सोलायो, बेखौ जोङो सालबारिनिफ्राय खावलायबाय। दा बिथांमोना सम सम ओरैबायदि बुंदों जे 28 खालाराव बर' थुनलाइ आफादा जेबो प्रग्राम लाया। जों जेबो प्रग्राम लाया, माथ्र जोङो 28 खालाराव मोनाबिलियाव जोङो डेलिगेट लागोन। जुदि एसांखिनि थांदोंबा आरो बिथांमोना जों खोनानो मोनसे बाथ्रा बुंबावदो, जिहेतु डिमाकुसिया गेजेराव ओजा बगामाथियावबो बाथौनि जायगा दं धोरोम सिबिनाय, ओजोंहा मामानि हिरिम्बायावबो दङ, बिहालागै बानजाय आफादानो आंनो सोदोबखौ होनदो दे मोजाङै मिथियाखै, बास होगोननो।
आरो गोनांथि जाबा बर' थुनलाइ आफादा जिहेतु बर' न'खर बानायो बेयावबो बाथौआरिफोरखौ जनानै आर'ज गाबनो खुंफुंनो चान्स होगोननो एसांखिनि साननाया हामदों नाथाय बेखिनिखौ सानस्लायस्लाय बे खालारखौ जुदि बिथांमोना एसे इच्छा खालामबा एसे गोसो खालामबा एसे सोलायनो हागोन I mean 28 खालारखौ सोलायनानै बिथांमोना बेलेगखौ हादों दा बिथांमोना जि सिडुवेल खालामदों बे सिडुवेलआव दङ बे सिडुवेलआव दङ गासै बन्द'खौनो बिथांमोना एरायजोबदों इभेन असम सरकाराबो गुणोत्सबखौ मोनथाम फेजाव खालामदों बिथांमोना खिन्थु 28 खालारखौ लायाखै आरो बेयाव गुबुननिबो दङ आं बुंथ'ला बिथांमोननि सानथामनि हाबाफारि जथुम जगोन बेखौबो बिथांमोना एरायदों खोब मोजां खोथा जों बरायदों होमबा जुदि एसांखिनि गुवारै सानदोंबा बर' थुनलाइ आफादा अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बानजाय आफादा होमबा बे 28 खालारखौ मानो बिथांमोना एसे अननानै जाथिनि खौसेथिनि थाखाय जाथिनि मोजांनि थाखाय मानो फावसायनो हाया ओंखायनो आरोबाव खेबसे जोङो मिरुनि बिथोन लेखा जों गासैबो जिल्लाया दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो जिल्लाया माइनाव आफाद लाइमोन आफाद आरो गागि आफादफोरा जोङो खावलायदों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि हेफाजाबै नोंथांमोना इयुननि बाथ्राखौ इयुननि जुदि ब्राइटार फिउचारखौ माहारिनि ब्राइटार फिउचारखौ साननानै बर' थुनलाइ आफादा जाहाथे इसेमान इनिसियेटिभ लानानै 28 खालारखौ सोलायनानै गुबुन खालार होयो बेखौ आङो जिल्लानि जानानै आफादगिरि हिसाबै खावलायबाय आरो बेखिनि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों आं हगारबाय गोजोन्थों ससियेल मिडियानि रादाब गुथुमफोरनि नोंथांमोन सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा हांख्रायनाय लेखा नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद माइनाव आफादनि जानानै आं नोंथांमोननो साबायखर बावबाय मानो होनोबा नोंथांमोननि हेफाजाबै सालबारि जिल्लाया मिरुनि बिथोन लेखा मोननैसो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों जों फोसावनो नागिरदों दा बाथ्राया जाबाय जथुमनि खालारखौ लानानै फैगौ जथुमनि खालारखौ लानानै बर' थुनलाइ आफादजों दुलाराय बाथौ गौथुमजों एसे खालारनि थाखाय जोंनि साननाया गोरोबलायाखै दा बर' थुनलाइ आफाद होनोबा जों बेखौनो बुजिनांगोन जों बिथांमोनखौ मान होयो जि बड' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव दाजानानै बर' माहारिनि गांनाय उखैनाय लुबैनाय गासैखौबो नोजोर होबोदों जायनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादखौ बर' माहारिनि गारजेन दैदेनगिरि होननानै जों सानो आरो नंगौबो बिथांमोनाबो मावबोदों दा बाथ्राया जाहैबाय बे बर' थुनलाइ आफादा फैगौ 25 मायथाइनि बिथांमोननि जे बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा बेखौ बिथांमोना अदालगुरि जिल्ला ना अदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव खुंनो लादों दा खालारा जाहैबाय 27 28 29 आरो 30 दा बेखौ जोङो गोसो गोथारै बरायदों मिरु बाथौ गौथुमाबो बरायदों बाथ्राया जाहैबाय बेवहाय खोब दुखुनांथावै बर' थुनलाइ आफादा जि खालार लादो बिनि 28 खालारा जोंनि बाथौनि जिथु गोथार सान बाथौनि जिथु गोथार सान नैथि मंगलबार मागो दाननि बेजों गोलैफादो दा बे गोलैफाब्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो बर' माहारिनिनो बर' फरायसा आफादाबो बर'निनो थुनलाइ आफादाबो बर'निनो जों गासैबो बर' माहारिनि होमबा बेखौ जोङो गिभ एन्ड टेकनि गेजेरजों जों बे खालारखौ जों सोलाय सोलु खालामनो हाया नामा आरो बेखौ लुबैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि केबिनेट सिटिंनिफ्राय बिथांमोना बर' थुनलाइ आफादनो गांसे लाइजाम हरदों दा बे लाइजामा खावलायबाय बेनो जानो हागौ जोंहा जायफोरा बिथांमोना खालामदों बे स्लिप अफ पेनबो जानो हागौ हयथ' मुल बर' थुनलाइ आफादा बे जिथु सिडुवेल खालामनाय तारिख बिथांमोना बोसोरनि खालारफोरखौ सिडुवेल खालामना लायो बेयाव जानो हागौ बोरैबा गोलैफ्लांदों ओंखायनो बे खालारखौ सोलायनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि केबिनेटआ बिथांमोननो लाइजाम दैथायहरदोंमोन दा जेरै सिडुवेल खालामनाय खालार जायफोरा बेखौ बानायबाय निजा बे सिडुवेल खालारखौ बानायखांनायनि उनाव बेखौ केबिनेट बर' थुनलाइ आफादनि केबिनेटआव पास खालामदों होमबा बिथांमोना बेखौ बाहाय साननो हानांगौमोन बे दुखुनांथाव जादों जे 28 जानुवारिया जे देग्लाय मागो दाननि नैथि मंगलबार सान गोलैयो बेखौ बिथांमोना हमस्लाबनो हायासै होनदां
दा बाथ्रा जाबाय बेखौ केबल दुलाराय बाथौ गौथुमाल' नङा जि सानखौ मागो दाननि नैथि मंगलबारखौ जिहेतु असम सरकारानो 2017 मायथाइनिफ्राय असम सरकारनि बन्द होननानै फालिदो असम सरकारा गनायथि होदो रिकगनाइज खालामदो जे बर'फोरनि मागो दाननि नैथि मंगलबारा मोनसे बाथौनि मोनसे गोथार सान ओंखायनो असम सरकारा बेखौ 2017 मायथाइनिफ्राय बन्द'खौ होदो होमबा बेखौ जों गासै बर' माहारियानो नांगौ गासै गौथुमानो मिथिगौ होमबा बेखिनिखौ मिथिनायनि उनाव दुर्भाग्यजनकभाबे बर' थुनलाइ आफादा बे खालारखौ लानाया एसे दुखुनांथाव जादों जों सोंखारियाखै जों सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा सोंखारियाखै जों बेखौ दुखु मोननायखौसो फोरमायदों जों सोंखारियाखै दाबो जों बेखौनो लुबैदों नोंथांमोना एसे आवगायनानै फैदो बर' थुनलाइ आफादा जाथिनि थाखाय जाथिनि खौसेथिनि थाखाय बे 29 खालारखौ जाहाथे बिथांमोना सोलायो बेखौ जोङो सालबारिनिफ्राय खावलायबाय दा बिथांमोना सम ओरैबायदि बुंदों जे 29 खालाराव बर' थुनलाइ आफादा जेबो प्रग्राम लाया जों जेबो प्रग्राम लाया मात्र जोङो 29 खालाराव मोनाबिलियाव जोङो डेलिगेट लागोन जुदि एसांखिनि थांदोंबा आरो बिथांमोना जों खोनानो मोनसे बाथ्रा बुंबावदो जिहेतु डिमाकुसिया गेजेराव ओजा बगामाथियावबो बाथौनि जायगा दं धोरोम सिबिनाय ओजोंहा मामानि हिरिम्बायावबो दङ बिहालागै बानजाय आफादानो आंनो सोदोबखौ होनदो दे मोजाङै मिथियाखै बास होगोननो आरो गोनांथि जाबा बर' थुनलाइ आफादा जिहेतु बर' न'खर बानायो बेयावबो बाथौआरिफोरखौ जनानै आर'ज गाबनो खुंफुंनो चान्स होगोननो एसांखिनि साननाया हामदों नाथाय बेखिनिखौ सानस्लायस्लाय बे खालारखौ जुदि बिथांमोना एसे इच्छा खालामबा एसे गोसो खालामबा एसे सोलायनो हागोन I mean 29 खालारखौ सोलायनानै बिथांमोना बेलेगखौ हादों दा बिथांमोना जि सिडुवेल खालामदों बे सिडुवेलआव दङ बे सिडुवेलआव दङ गासै बन्द'खौनो बिथांमोना एरायजोबदों इभेन असम सरकाराबो गुणोत्सबखौ 3 फेजाव खालामदो बिथांमोना खिन्थु 29 खालारखौ लायाखै आरो बेयाव गुबुननिबो दङ आं बुंथ'ला बिथांमोननि सानथामनि हाबाफारि जथुम जगोन बेखौबो बिथांमोना एरायदों खोब मोजां खोथा जों बरायदों होमबा जुदि एसांखिनि गुवारै सानदोंबा बर' थुनलाइ आफादा अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बानजाय आफादा होमबा बे 29 खालारखौ मानो बिथांमोना एसे अननानै जाथिनि खौसेथिनि थाखाय जाथिनि मोजांनि थाखाय मानो फावसायनो हाया ओंखायनो आरोबाव खेबसे जोङो मिरुनि बिथोन लेखा जों गासैबो जिल्लाया दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो जिल्लाया माइनाव आफाद लाइमोन आफाद आरो गागि आफादफोरा जोङो खावलायदों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि हेफाजाबै नोंथांमोना इयुननि बाथ्राखौ इयुननि जुदि ब्राइटार फिउचारखौ माहारिनि ब्राइटार फिउचारखौ साननानै बर' थुनलाइ आफादा जाहाथे एसेमान इनिसियेटिभ लानानै 29 खालारखौ सोलायनानै गुबुन खालार होयो बेखौ आङो जिल्लानि जानानै आफादगिरि हिसाबै खावलायबाय आरो बेखिनि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों आं हगारबाय गोजोन्थों जोंनि मिडियानि नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिबाय आरो जोंजों लोगोसे नैबेहाय ससियेल मिडियानि बे हाबाफारिखौ लानानै जों दिनै बेवहाय दङ जोंनि गुदि आफादनि लाइमोन आफादनि आरो माइनाव आफादनि आरो जोंनि हारिमु आफादनि जों जयैनो बेवहाय दङ जोंनि सालबारि जिल्लानि आं सालबारि जिल्लानि माइनाव आफादनि आं नेहाथारि आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमानि खालारनि सायाव जोङो दुखु फोरमायनाय हाबाफारि जे बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमानि हाबाफारियाव जिहेतु जोंनि मागो दाननि नैथि मंगलबार बा गोथार बाथौ साननि हाबाफारिया बहाय साना बहाय गोलैफाबाय आं माइनाव आफादनि जानानै आं बेखौनो दुखु फोरमायदों दे बाथौ सानखौ मान होनानै खालारखौ सोलायनो थाखाय आं माइनाव आफादनि जानानै दुलाराय बर' थुनलाइ आफादनिसिम आं आखाइ खबजबै आं खावलायदों जाहाथे खालारफोरखौ जोंनि बे बाथौ गोथार सानखौ गोलैयाबासिनो जाहाथे बेखौ सोलायनानै गुबुन थारिखखौ लायो बेखौनो आं माइनावनि जानानै आं खावलायबाय नैथि मंगलबार साना जोंनि आसाम गभर्नमेन्टजों गनायजानाय मोनसे आगोमा सानसेल' सान बेखौ जोङो सोलाय सोल' खालामनो हाया नाथाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाखौ जोंनि थुनलाइ आफादनि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनहा गावसोर सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ लानाय
बेखौ सोलाय सोल' सावरायलायनायनि गेजेरजों मानिलायनायनि गेजेरजों सोलाय सोल' खालामनो हायो आंनि बायदिब्ला। नाथाय जोंनि बे नैथि मंगलबारखौ जों जिहेथु गभर्नमेन्टनि मोनसे थि सान जों बेखौ सोलायनो हाया। बेनिखायनो बेवहाय एसे गोबां उसुबिदा दङ। आरो बिथांमोना नायनाय समाव गुबुन गुबुन धोरोमनिखौबो नायनानै जिहेथु सम आरो खालारखौ जिहेथु एसे सोलाय सोल' खालामदों। बे हिसाबै केलेन्डाराव जोंनि नैथि मंगलबारनि गोथार बाथौ सानाबो बर'नि केलेन्डाराव दङ। बिथांमोना बेखौ एसे सानदांनो नांगौमोन। बर'नि जिहेथु गुबै आंगो धोरोमनि मोनसे सानसेल' सान, बेखौ एसे साननाया मोजांमोन बिथांमोना। बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों। जोङो दाबो सम दङ। समा जुदि बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों सोलायोबा समा दाबो गोलावै दङ, जिहेथु जानुवारियावसो जागोन नालाय। दा बेनिखायनो आङो खावलायनाय थाबाय जे जोंनि बर' हारिनि दिनैसिमहालागै जोंनि बर' हारिया जा एसे जोङो जौगाबोनो हाबाय, बेवहाय साफ्रोमबो बर' सुबुंनि आरो मोनफ्रोमबो जोंनि समाजारि आफादानो जा, सोरबा राजनितिक आफादानो जा, धोरोमनि आफादानो जा, गासैबो आफादफोरनिनो बेवहाय अबदान दङ। बेनिखायनो जोङो मानोना बियो मोनसेल' आफादजोंनो बियो जोंनि बर' हारिनि जौगानाय फैयाखै। बेनिखायनो जोङो गावजों गाव जोङो हारिनि खामानि मावग्रा हिसाबै जों गावजों गाव आफादफोरा मान होलायनांगौ। थिग बिदिनो बाथौ गौथुमखौबो जोङो मान होनांगौ। आं बेखौ माइनाव आफादनि जानानै आङो खावलायदों। दिनै जोंनि आगदारि बानेस्वर बसुमतारिनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ दिनै जोंनि बे खख्लाबारि बियाबनि खख्लाबारि गामियाव बिथांनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै बर' फरायसा आफाद, जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन मन्त्रि एमएलए बिथांमोनाबो दिनैहाय बेवहाय फालिदों। खोब जोङो गोसो गोरबोजों जोंबो बरायदों। बे जायगायाव जों थांनो हायाखैबाबो बिथांनि फालिनायखौ जोंबो गोसो गोरबोजों बरायदों। नाथाय बानेस्वर बसुमतारि बिथांमोनानो गायसननानै गालांनाय बे बाथौ गौथुमखौ दिनै बर' थुनलाइ आफादा जुदि खावलायसेयावबो जोंनि बे खालारफोरखौ, जोंनि उसुबिदानि बे खालार सानखौ जुदि सोलाय सोल' खालामाबा मान होनाया बारा एसेबां खोब गावनि गोजोनथाव जानाय नङा आरो जोंनि थाखाय। जों बेनिखायनो जों बेखौ दुखु फोरमायनाय जादों। जाहाथे आरो खावलायदों जे जोंनि 29 बे जानुवारि सानखौ जाहाथे सोलायनानै बयखौबो मान होलायनानै जाहाथे जोंनि बर' थुनलाइ आफादा बेखौ सोलायना लाफिनो आरो थि खालामना लाफिनो। बेखिनिखौनो आङो माइनाव आफादनि जानानै बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायथिबाय। गोजोन्थों। मिडिया नोंथांमोनसिम आरो दिनै जों ज'है सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे दुखु फोरमायनो थाखाय जों जथुमदों आरो नोंथांमोनखौ खावलायदों। जोंहा 2017 मायथाइनिफ्राय जिथु नैथि मंगलबार मागो दान बेखौ फालिनाय जायो। थिग बिदिनो बर' थुनलाइ आफादाबो गोबां बोसोर हमनानै बोसोरसालिया जथुम्माखौ बे समावनो खुंबोगासिनो दङ। नाथाय बे खुंबोनायाव जोंहा ओरैबायदि मोनसे खोथा जाहैबाय, जिहेथु जों दुलाराय बाथौ हिसाबै दिनै बेयाव गसंदोंब्लाबो जों बर' माहारि हिसाबै दङ आरो बे गासै जथुमावनो जों जेनेबा धोरोमारि गौथुम हिसाबै नङाब्लाबो बर' माहारि हिसाबै जोङो बर' साहित्य सभा बेखौ जोङो फालिबोदों। नाथाय दिनैनि बेलायाव जों ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे खौराङाव ओंखारबाय जे जिथु स्टेट हलिडे, जायखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों आसाम सरकारा जोंनो मोनसे मोन्थाय होदों, 365 साननि गेजेराव सानसे जों बर'फोरा मोन्दों धोरोमनि मुङाव। बे मोनसे फोरबोखौ फालिनायाव जों हास्थायदोंमोन जे बर' थुनलाइ आफादानो जा, जोंनि बर' फरायसा आफादानो जा, जेसेबां बर' जाथिफोर दङ गासैबो जोंनि बे धोरोमखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे बै बारदिना, बै सानखालि फैगौ जानुवारि दाननि 29 खालार बेयाव जों बयखौबो हास्थायदोंमोन ज'है बाथौ सानखौ फालिनो थाखाय। नाथाय बे समाव जोंहा ओरैबायदि मोनसे परिबेस फैबाय, जों बाथौ सानखौ गारनानै बर' थुनलाइयाव थांनांगोन नामा फालिनो? ना जोङो बे दिना बा बे बोसोरनि थाखाय जायफोर बाथौजों सोमोन्दो दङ, बिखेखকৈ जोंफोर जायफोर बिबानगिरिफोर, जोंफोर बर' थुनलाइ सानखौ फालिनो गोजानाव थानांसिगोन नामा बे बोसोराव? बे जोंनि थाखाय मोनसे सोंथि जानानै फैदों। बेखायनो जों गुरैयै खावलायगोन, दुखुजों गुरैयै खावलायदों, जेन हायोबा बर' थुनलाइ आफादा बै सानखौ एसे आवगायनांगौ, नङाब्ला एसे फावसायनानै जोंखौबो जेन
बै हाबाफारियाव बयखौबो माने बाहागो लानो सुबिदा होयो बेखौ जोङो नैबे दिनै नोंथांमोननि मेडियाजों खावलायनो सानदों आरो दिनै बे जथुमखौ लेंदों। बेखायनो आरो फिन खेबसेबाव जोबथियाव आं बेखौनो खुलुमगोन जे बर' थुनलाइ आफादा एसे गावनि हारिनि सेन्टिमेन्टखौ नोजोर बोनानै बै सानखौ एसे फावसायनानै एबा एसे आवगायनानै जुदि लायोब्ला जों जोबोर गोजोननाय मोनगोन आरो बेखौनो बे मिडियानि गेजेरजों जोंनि सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।